Tabuk August September masam gangkai sini Central Conference ngai o Central Conference TWF joto 44 block tomo TWF ni o 44 block ni joto arwo beach jona khaye joto 44 block ni beach jona khaye protinidhi thanani nangnai এবং political district tongo o district nibo joto no beach jona khaye thanani nangnai protinidhi amhaikai saja sini o rajya সম্মেলন जों आरो आगरतला कापिरिनानि बुरि रकनो ट्रेडिशनल ड्रेस गाननिवै स्लोगान बाय आकबाय ख्लायनाय आरो आगरतला कापिरिनानि बागै जों बोसोरांनि मासो जों आरो राज्य सम्मेलन ख्लायनानै थांनि दङ तेबो बुबाग्रा सावो जों अमहायकेने सावो जेनर विलेज कमिटि निर्वाचन जिति उइनाय गोबां भोट बाय एबं गोबां सीट बाय जिति फायगांगांकै नरक बुरि रकनो आगरतलाव दिल्लीआव तलांनाय दिल्ली वो 3 दिन निबागी तलांनाय एक दिन जंतर मंतर ताई कैसा का इंडिया गेट आरो जों मुं छगलायनाय ताई कैसा का पार्लियामेंट भवननि बुसकांगो जों आरो दरना खायनाय जिनि गिराता त्रिपुरा लेन्ड नि बागैनाय अमहायके बुबाग्रा सामानि बागै जों बुरिरक जतन साक्तारलाय जा एवं जतन कुचिंगै दङ जे बुबाग्रानि जे दागिमानि न जों जतन एक्सेप्ट लायो जों जतन बुबाग्रानि दागिमानि जों चांगि खावना जों नखलाय जा ताई कैसा गांगाय जों बुसकांगो जिनि महाराजा विक्रम किशोर मानिक बाहादुर जिनि लास्ट राजा गंगा 184 नम्बर राजा ताबुक गंगा जिनि 186 नम्बर राजा दङ महाराजानि बुफाना खबैनाय जिनि बुबाग्रा किशोर मानिक बाहादुर न खबै जिनि बुबाग्रा प्रदुर किशोर मानिक बाहादुर बर खबै 86 नम्बर राजा दङ अब गंगा 184 नम्बर राजानि बार्थडे अ बार्थडे न बाहायके पालायनानै ब्लक अमहायके कक सादिनमानि बागैनाय जों ब्लक अब अमहायके कक सालायके अब अमहायके पालायनानै आरो जिनि आगरतलाव सेन्ट्रेल कमिटि ताय आरो TDF TWF आरो ताय NGO खबजाब दङ अमहायके सेन्ट्रेल आरो बुबाग्रानि बार्थडे पालायनानै थाङै दङ आरो पार्टिसिपेट खालामनाय ब्लकनि थाङैनाय जुदि ब्लकआव खालामगांगाय आबो बरन'खौ बुंनारगो दै बुबाग्रा जे सामानि अबनो जों माने गसि नालाय तामनाले बुबाग्रानि जे सेमिफाइनाल ताई फाइनाल के विधानसभा रकम जों नाहारिनो जों थानाय तामनाले जों रामचंद्रगढ़ जों जाबो कसार निनर BJP निनर IPFT अब तो घुरिनो जों साइमानो ताबो